बानलुआसो साइसथारमोन नै बेसेबां आबै बानलुआलाय 10 थाखा फाननै लानोसै फाननै माने गासिबो बेसेबां गासिखौबो हरजोबदो नङाबा गासिबो 40 थाखा जाबायमोन ना औ बानलुआ पयाव बेसेबां लायो दा 60 थाखा लाबावोसो 50 थाखा लायो जोंनिथिं आधा केजि बारा दंलै ना 3 फवासो जागोन ना आधा केजि बारासो बुरजा होखादों आङो बाजारा गिदिर जाथारा माथो नोंसिनिया बाजार जायो रबाराव बै सप्तानि बाजार जायाना प्लास्टिकआव सोनो बै मा बयेमाव सोनो मुलाया बेसेबां दा बे 10 थाखा अखा बुदानदो जोबदों हाबसो अखा गोजा अखा नङा गोदैसो जाग्राखौ दाखालि खिन्थाजोबदों गोदैसोमोन लांबाय माखासे लाङो बे मुलि होबासो साफा जायो जोंनाव बे लकेल दा मैलाखौसो जानांगौ जायोबा दालाय बिदि होनखांबाय दा एम्फौ जानायखौसो लांनांगौ जोंना फाननो होनलायदों दहाय मोनथाम हरदो होमबालाय माबा बुदानदो जोबनाया बहाय खानो ओमफ्राय खनसेल' खानो खादों गोरलैयावनो बिदिखौसो लांबा रानिखाथाव फाननो खायसे एम्फौ जानायखौसो नागिरलायोनो लकेल माबाखौहाय बै साफा जाबाथाय मुलि होनाय औ ओमफ्राय एम्फौ जानायबासो ओंखायनो जोंना जायाना नै एम्फौ जाहांनायाव एम्फौ जाबाय थानायाव मुलि सारगोदानल' जादों जोंना साराहाय आंना लकेलसो नोंखायनोथ' लानाखै आं थगायाबो जोंना थगायग्रा नेम दानिया बबाव मोनगोन आं आरो बैबो हैनांगौमोन बेनाव दंदां बेनावबो खुस्रा गैयानो नोंना बहाय बेसेबां जाखो 30 थाखा ओमफ्राय बेनाव 70 थाखा नों लाया नों जाया लाथ'लानो होमबालाय दा खुस्रा जाबा बैनि माबा हरबाबो जाबाय दखानालाय मा मोनजायोब्रा मेरला दंखायो नै सावथालफोर गैया नामा बिथिं सावथालफोर गैयाना सावथालफोरा उल्था हानाया बेसेबां दङ खाथिसै दै बारलांनांगौ ना जाबावालैनो खुस्रानदां बैखौ जोंनाव जाखाया बेखौ बिसिनो होफिनसै नंगौ हरनांगौ जायो ने 20 थाखा हरनांगौ माबा 170 थाखा हरदो 50 थाखा जाबाय बाहाय औ दोननो जायगा गैलालै माथो मैखुन ना बे मानि मैखुन बेलाय हा सेरफानि लानो बेसेबां बियो लानो मैखुनाया 20 थाखाल' लाबाय दामा नों लायाबा आं लानोसै गोरलै गोजाखौ माबाना लाबोदा हाखानाय बेखौ हानोबो नांला नोंनाबो लाबोसै 20 थाखा ना नङा बेसेबां लाबसिन जायो बै बिलाइया साबसिनल' हा बेसेबां हरदों 20 थाखा केजि दिनै थिखोना लाया नै हो दमियाना आना जों मोनसे रुइगोन दां हाग्रानिया रुइयो लादों एसे दे बबेखौ लायो बे बाखिदो जायखिजाया फिसा फिसाखौबो बेखौ नाङा जाय गिदिराबो रुइखायोना रुइयो रुइबालाय बैयाव नाया मोजां मोजां दंमोन माथो बे मुनाया हायथानानैसो फिसा गारनाया मना सेरबेसे सेरनैखौनो हरदो बेखौनो बैयाव थिखो जाबायना केजि केजि सुनायसै ब्रा जायो बिदिबाबो
बेसेबां हरदों नाथुरखौलाय 20 थाखा भाग ना साइसथान नै बानलुआ नै साइस बेनिफ्राय जानो मावनै थालिरा मोजांथारलै बे बेसेबां हरदों थालिरखौलाय बे 10 थाखा मोनसेयाव होमबा 30 थाखासोनि खेबसे मोनगोन गोथावखाना बे गावब्रायखौ हरदों ना गावब्रायखौ बासिनानै बे 10 थाखा जोब मोनसेयाव हा र' बै गावब्रायनाय दंदां मोनसेयाव बेसे 10 थाखा दालाय फैसा हरना बेसेबां सुरुआलाय बेलाखौवा 60 थाखा फवा ओरैनो माबा सारनानै फैयो थेनायनिसो सारनायाव मुस्रिना दंनांगौब्रा फरमुला दंलै थेनायनि नङाबा मोना बै माबायदि सावथालफोरनि बायदि माबा होनानै माबायदि थेयो माबा होयोब्ला फरमुलाखौ सावथालफ्रा रोङालै जों जेबो होआ सावथालफ्रा माबा होयो बिसंगालि सेवस्लाबालै 1.5 घन्टा 60 थाखा होगोन ना बिराद साइज नै बेखौ सायनाय लादो ना माथो सेबनांगौ बोथियासोनिया बोथिया रोङालै दैमायाव थाग्रा बालाखौवा बे हाब्रु थाया बिदिया साफा जोबना बै बोथिया आलदा आरो दैमायाव थाग्रा बेखौ सायना लाबो डाइरेक्ट एवजाबाय आइसा गैखायाना बियो डाइरेक्ट बेखौनो एवहैबाय एवबाय रुलाबायनानै लोंग्रा लांखाया जों लोङाना गोरान बथलसो लांखादोब्रा आराम होदों ओमफ्राय बेजोंबाथ' मेरला साब्रायलायो नैबे 100 बे 80 हो खि गारखानायसो ना गोदै जायो बेयो गारना लांखादो बे दैमानिसो बे लांफानि नै बेसेबां 100 बे फिसा 80 गिजिसो नामा मोजांसोलै गिजि नङा बानलुआ नै नाथुरसो नै बुरजा फोराननो लानोबा बेसेबां हरदों आबै 20 थाखा लायो लादो लानोबा